बिराद स्टाइलिश मोनदों आङो नै फुल चार्ज होगासेयाव 200 किलोमीटर सालायनो हाबाय दा निउ स्टाइल गोदान लन्च जादों नै बाय चान्स 50 एबा स्पिड सालायनानै माबा मोनसे जायोबा इमारजेन्सि ब्रेकिं सिस्टेमबो दं वाव ब्रेकिं हमोबा मोननैबो ब्रेक हमोबा अटोमेटिक इन्डिकेटर मोनब्रैबो जोबगोन आरो बेयो लो डाउन पेमेन्ट खम डाउन पेमेन्ट होब्लानो नोंथांमोना गारिखौ मोनलांगोन बेजों लोगोसे फाइनान्सआ गोरलैयैनो जागोन इजि फाइनान्स एभेलेबल आरो बेजों लोगोसे रेट अफ इन्ट्रेस्टखौ सिन्था जायो नैबे रेट अफ इन्ट्रेस्टआबो बिराद लो गारिया लानानै फैदो लोगो लोगो एक्सचेन्ज खालामदो गोदानखौ लानानै थांदो इन्स्टान्ट एक्सचेन्ज फेसिलिटी खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायबाय बे मोनसे मेला जानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों औ नंगौ बेयो मेला खिन्थु मा मेला बे जाहैबाय मोनसे मेगा लन मेला काजलगावनि टिभिएस शोरूम डिजाइ टिभिएस शोरूम आं सिगांबो फैनानै नोंथांमोननो दिन्थिदोंमोन गोबां सुबुंफ्रा नायदों खिन्थु आरोबाव बिनि साबसिन नैबे बोथोराव अफार सोलिनानै दं नैबे फुजा बोथोरावहाय थ' शोरूमाव गोबां गारि दं बेनिफ्राय बायह्रायावबो आरोबाव बेबायदि पेन्डेल लुखांनानैहाय नै बेफोरबायदि गारिखौ बेयाव श' खालामगासिनो दं रायजो राजाफोरनि थाखाय श' खालामगासिनो दं मानो होनोब्ला नोंथांमोन रायजो राजाफोरनि थाखाय मोजां सुबिदा लानानै फैदों नैबे डिजाइ टिभिएस जाय नोंथांमोना सानदों नोंहा गारि दंखायो गोजाम जाबाय सिन्था खालामनांगौ गैया नैबेयाव बर्थमान सोलिनानै दं एक्सचेन्ज अफार नोंथांमोननि गोजाम गारिखौ होदो आरो गोदान गारिखौ न'आव लानानै थांदो बेजों लोगोसे गोबां रोखोमनि अफारफोर दङ अफारा बेनो नोंथांमोना आं दिन्थिनि मेन अफार जेनि थाखाय नोंथांमोना नैबे बोथोराव गारि नैबे टिभिएस शोरूमनिफ्राय लानानै थांनांगौ होनोब्ला नैबेखौ नोंथांमोना नोजोर हो मोजाङै बेनो जाहैबाय नै लो डाउन पेमेन्ट खम डाउन पेमेन्ट होब्लानो नोंथांमोना गारिखौ मोनलांगोन बेजों लोगोसे फाइनान्सआ गोरलैयैनो जागोन इजि फाइनान्स एभेलेबल आरो बेजों लोगोसे रेट अफ इन्ट्रेस्टखौ सिन्था जायो नैबे रेट अफ इन्ट्रेस्टआबो बिराद लो रेट अफ इन्ट्रेस्टआव सोलिनानै दङ बेजों लोगोसे इन्स्टान्ट एक्सचेन्ज फेसिलिटी थारमाने गारिया लानानै फैदो लोगो लोगो एक्सचेन्ज खालामदो गोदानखौ लानानै थांदो आरोबाव दिनै लोगो मोनबाय नैबे बिथांखौ जोंने नैबे डिजाइ टिभिएस काजलगावनि मेनेजार देवबारु नार्जारी बिथां नै बेनिफ्राय बिथांमोना जोंनो एसे खोन्थागोन आंबो मिथिजोबाना गारिया गोदान गोजानै दा गारि गोदान माने नैबे नोंथांमोना नुदों गंथाम दा निउ स्टाइल गोदान लन्च जादों नै स्मार्ट दाख्लै बर'नि मुंदांखा एक्ट्रिसफोर फैलायनानै गिदिर इउटिउबारफोर फैनानै लन्च खालायदोंमोन बङाइगावआव बेनो नैबे गारिया नै टिभिएस स्कुटि बेनि माबाखौ नायब्लानो जाबाय नोंथांमोना नै बेनि मा होनो एलइडि इयो एलइडि ने ओमफ्राय मा होनदोंमोनलाय खय सेकेन्ड जोङो होनदोंमोनलाय बेयो बेना नोंना बे लाइटआ 20 सेकेन्ड जोङो बारो इयो 20 सेकेन्ड साबि अन खालामनानै अफ खालामफिनबा 20 सेकेन्ड जोंबावो आरो बे लाइटआ 20 सेकेन्ड जोंबाय थागोन आच्छा नैबे सुबिदाया जाहैबाय जोंना माबा मोनसे गेटफोर थाला खुलिनायफ्राव बेनि थाखाय बे फेसिलिटिखौ होनाय जादों दसे समनि थाखाय पहर होगोन दसे समनि थाखाय नै बेफोरबायदि फेसिलिटि अटोमेटिक 20 सेकेन्डस लाइट आफ्टर इन्जिन अफ नैबे फेसिलिटि बेनि लुक्सखौ नाय आं बेखौ फसायदों खिन्थु गारिखौ नै बेनि सिसिया 110 सिसि ओमफ्राय बे बेसेबां स्टाइलिश नै नोंथांमोना नुगोन येस नै बेनि माबाखौबो नायदो नै डिसप्लेखौ नायदो नै डिजिटेल डिसप्ले ब्लुटुथ खानाय स्मार्ट खानाय आच्छा ओरैबायदि फेसिलिटि नोंना माने जेसेबां पेट्रल दं माने जेसेबां जिनि रेन्ज गारि गिदिराव जेरै रेन्जखौ देखायो सालायनो हायो बे रेन्जखौबो बेयाव देखायो वाव सिन्था खालामनांगौ गैया माने थावा जोबनायसै मोननोबो हागौ खिन्थु बेयावनो नायनानै क्लियारलि मिथिगोन जे नोंनि नैबे स्कुटिया खय किल'मिटार खारबावगोन बेखौ मिथिनो मोनगोन जेरै दानि गोदान कारफोरावहाय गारिफोराव जों नुनो मोनो बेबायदि फेसिलिटि वाव आरो मोनसे फेसिलिटि दंबावो बेयाव नोंहा जुदि 50 नि एबा स्पिड सालायोबा बाय चान्स 50 नि एबा स्पिड सालायनानै माबा मोनसे जायोबा इमारजेन्सि ब्रेकिं सिस्टेमबो दं वाव अटोमेटिक ब्रेकिं हमोबा मोननैबो ब्रेक हमोबा अटोमेटिक मोननै लाइटबो हेडलाइटबो इन्डिकेटर मोनब्रैबो जोबगोन आरो बेयो बुजिबाय जाहाथे नों गोग्लैनानै थायोब्लाबो गुबुना मिथिगोन माबा मोनसे जानानै दं येस बे जाहैबाय जुपिटारानो नै बेलाय जुपिटार वाव नै बेबायदिसै नै बेबायदि माने बे एखेबारे लेटेस्ट मडेल होनोब्ला नैबेखौ आं दा मोनदों आरो नै सिनाबो ओरैबायदि हेलमेट मोननाय आरामसे नैबेवहाय डाबल हेलमेट बेनिफ्राय थाव सोग्रा सिगाङावसो नै माने खुनु मा होनो उनजोंहाय ओरै नायहरलायनांगौ मानांगौ गैया सिगाङावनो नैबेजों थाव सोग्राया नै वाव टेक्न'लजि सोनानै
बेफोर गारिया दा स्मार्ट जाजोब्बाय नै स्मार्ट गासिबो स्मार्ट कानेक्ट माने टेक्न'लजि बुंफबनाय दानि आजिखालिनि गारिफ्रा फ्राय माने टेक्न'लजिजों गोरोबनायखाय गोबां फेसिलिटि मोनसै आरो दा बेनिखायनो नोंथांमोना नै बेफोरबायदि दानि लेटेस्ट गारिफोरखौ लांफैदो नोंथांमोननि गोजाम गारिफोरखौ नै बिसोरनोहाय जल्दब होलांदो बिथांमोना बिनि बिनिमय बिनि भेलुखौ नायनानैहाय लोगो रेट दाननानै नोंथांमोननो बे गोदान गारिखौ हरगोन गोबाव जायाखै रिसेन्टलि सफैबावनाय गोदान खालि लुक्सआ नोंना सिगां जेरै दङ बेनोखा बेनो बाद बाखि खालि नोंना कालारा चेन्ज बेलायनो दा जायफोरा ब्लेक मोजां मोनो ब्लेकी नै बेबायदिया दा एभेलेबलसै आरो बेयाव बेनिफ्राय नैबे जाहैबाय गोदान माने अफिसियेलि लन्चआनो जायाखैनो नैबे गारिया नै नायदो 125 नै बेबायदि मोनसे कालारफुल स्टिकार गोनां आरो बे नै बिराद मोजां श' जागोन बे गारिया बेबो स्मार्ट फेसिलिटि गासिबो दङ 125 सीसी नैबे लेटेस्ट बेनि डिजाइनखौ नाय एनटर्क 125 निउ डिजाइन बे निउ स्टाइल नै बेजों लोगोसे आं नोंथांमोननो नैबे गोजौनिखौ खोन्थाबाय बेनि उनाव दङ स्पेशल केशबेक फर जुपिटार 110 स्टैंडर्ड ZX 125 डिस्क अप टू 2000 2000 सिमहालागि नोंथांमोना लोगो फैसा मोनफिनगोन रिटार्न जायखौ बुङो केशबेक बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे स्पेशल अफार दंबावो दे बेयाव जे लिरदों बेबायदिनो नोंथांमोनाबो फैनानै नायफै बेबायदि हरनाब्ला दावराव खालामलां शोरूमाव थारमाने दङ जाहैबाय प्रेसार कुकार तारमाने बे प्रेसार कुकार नङाब्ला नै बेबायदि डिनार सेट मोननैनि गेजेराव मोनसे लानो हागोन बेनिफ्राय हेलमेट मोननै दङ बे 2 हेलमेट्स फ्री बेखौ मोनफागोन जिखुनु गारियाव बेजों लोगोसे नोंथांनि न'सिम सहैनो थाखाय 5 लिटार पेट्रल वाव बेफोरबायदि अफार मोननानै मा नांबावगौ लोगोफोर नोंथांमोना थाबैनो जगाजग खालामदो स्क्रिनाव दङ मबाइल नाम्बारा लकेशन लोगोफोर लकेशनखौ आं सिगांबो खोन्थादों बे लकेशना जाहैबाय काजलगाव जेनाखि मेन ओभारब्रिज बे जाहैबाय ओभारब्रिज नै बिनि खोलाहा अपोजिटआव दङ नैबे शोरूम पेट्रल पाम्पनि लाइनाव आरो बियो पेट्रल पाम्पनि सोनाबजों जायो दे आरो आन्दायलाबो कन्टेक्ट नाम्बार दंखायो कल खालाम दानिया जों हाबलांदिनि बिसिनि शोरूमावहाय दा बेयावबो गारियानो बुंजोबनानै दङ दा गोबां सुबुंफोरनो गारि नांगौ बेनिखाय बिसिनि शोरूमाबो बुंजोबनानै दङ नै खुनुरुखुम कास्टमारफोर गसंनो जिरायनोल' बेबायदि जायगा जानानै दं नै माखासे गारि बायग्राफोर दंफैयो माब्रै फंबाय नोङो मानि फाइनान्स ना फाइनान्स दे बर'फ्रानो गोजाखा सिन्था खालामनांगौ गैया बिसोरनो हेल्प खालामगोन इजी फाइनान्स का दा एकदम ओए भाई कौन सा गाड़ी लेगा एंटॉर्क कौन सा एंटॉर्क नया मॉडल XP वाव कहाँ से आया काजलगांव नहीं बिसोरबो गारि लांफैदों नो TVS का अच्छा लगता है ना डिलिंग्सआव दं नामा सार बिसोरजों डिलिंग्स ओमफ्राय बिनानाव माब्रै दं सोलिदों दा दे वाव ओरैबो बुंजोबनाय नै जाय नोंथांमोना पेट्रलनि गारिखौ बायो पेट्रल नांलायि गारि माने इलेक्ट्रिक गारि जुदि नांगौब्ला TVS आव एभेलेबल दंसै नोंथांमोना आङो दिन्थिगासिनो दङ दे बेटारिनि बेखौ नायदो नै गारियाबो बिराद स्टाइलिश मोनदों आङो नै इलेक्ट्रिक गारिखौहाय नै चार्जिंजों खारग्रा गारि नै IQ इलेक्ट्रिक होनाय नैबे मडेल बिराद मोजां नै नैबे बुकिंआव दंसै होनदों नामा नैबे बुक जानानै दङ नै नैबे गुफुर कालारखौबो बिराद मोजां नुदों नै नुबाय आच्छा बेनि खारनायनि केपासिटिया बेसेबां चार्ज होगासेयाव बेनि खारनायनि केपासिटिया खनसे फुल चार्ज होगासेयाव 200 किलोमिटार सालायनो हायो आरो बा 4 आवार्स चार्ज होदो 200 किलोमिटार सालायदो मा सिन्था थाव सोनांगौनि जेबो गोनांथि गैले चार्ज होदो सालायदो आरो बेबो स्मार्ट कानेक्ट बेबो गासै स्मार्ट कानेक्ट IQ बेटारिया दा दङ नै 61% दा बेनो दा 61% बेटारि नै स' बिनि दामा बेसेबां बेनि दामा नोंना थांगोन 1,60,000 गासैफोरखौ लाजोबनानै रेजिस्ट्रेसन लाजोबनानै 1,60,000 अनलि दा बे दामखौ गिनांगौ गैया मानो होनोब्ला नोंथांमोनाबो खुनु पेट्रल सोनांगौनि गोनांथियानो गैया जेरावहाय पेट्रलनि दामा लिटारसेयावनो 100 रुपिस बायदि बर्थमान दा जानानै दं स' जायफोरा पेट्रल थाव सोनायनि टेनसनखौ लानो बायो नोंथांमोननि थाखाय नैबे गारिखौ लाबोदों आरो बेजों लोगोसे ओरैबायदि मोजां बेबो बिदि जोंलायबावो नै वाव सोर बेखौ मोजां मोनदों कमेन्ट खालाम दे बिरलाबायगोन माने मा होनो फिस्लायलाबायगोन साननो नाङा गारिया हेभि वाव स' लोगोफोर नोंथांमोननो TVS नि स्कुटि नांगौ ना गारि नांगौ ना मपेड नांगौ
गासैखौबो मोनजोबगोन एभेलेबल दा स्पेशल अफारफोर मा दं आं बेखौथ' नोंथांमोननो खिन्थाबाय आरो बेजों लोगोसे बे अफारा दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 30 तारिख नभेम्बरसिम बे अफारा सोलिबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा लानो गोसो जानानै दं नोंथांमोना थाबैनो बे अफारखौहाय सुबिदाखौ बेनिफिटखौ लादो नोंथांमोना दा नोंथांमोना जायफोरा सलायबाय TVS Apache मिथिगोन TVS Apache निउ मडेल नायदो नै बेजों लोगोसे नैबे राइडार बेथ' आंनि फेभरेट सालायाखैलाबो बे माने बिराद मोजां नुजायो बे गारिखौहाय राइडारखौहाय बेनिफ्राय रेडियन मोनसे इक'नमिक गारि बिजनेसनि थाखाय ओरैबायदि मोजां 110 माने खम बेसेनावहाय ओरैबायदि मोजां बिजनेसनि थाखाय जायफ्रा सलायबाय मिथिखायो आरो जायफ्रा सलायगासिनो दं नोंथांमोना फोथायाब्ला बिसिनावहाय सों बे गारिनि बिसय थाबाय नै स्कुटि मा कालार दं नायनानै ला ओमफ्राय मा कालार नांगौ आरो मोनबावगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय नै राइडारनि मोनसे एसे कालारफुललाय बे नै गोजानो नैबो नायदो नै मोनसे लेटेस्ट मडेलनो Apacheनि स्मार्ट कानेक्ट बेबो नै Apacheनि बे मा होनदों मडेला बियो नोंना Apache स्पेशल एलि माने स्पेशल एडिशन आरो बियो स्पेशल एडिशन औ आच्छा एलि होनना बुङो जाहैबाय बेखौ Apacheनि टप जाहैबाय आरो 4B 164B नि जेरै 2B दङ Apacheआ बेनि 4B मडेलनि बे टप मडेल जाहैबाय आच्छा इन्जिन थान्दा खालामग्रा 160 नैबे लेटेस्ट मडेल नै ब्लेक कालारनि बिराद हेभि नुदों दे गारिखौहाय नै नैबावहाय रिङा कालार का नै बे दिन फैखानायनि एलय विला माने गोजाजों ओमफ्राय नैबे जेनाखि नैबेबायदि लाइन दंना नै बेजोंहाय बिराद मिलायो आरो ग्रोबनो नै Apache दामा बेसेबां बेना दामा बेया नोंनियाव जुदि अन रोड प्राइस लायो 1,67,000 गोलैगोन आरो 1,67,000 औ बांद्राय नङा माथो बांद्राय नङा खमावनो जुदि आरो फाइनान्सफोर लायोबा जिकुनु फाइनान्स दङ नों मा कास्टमारा जि फाइनान्सखौ लानो लुगैयो बे फाइनान्सआवबो मोनलांगोन आरो फ्लेक्सिबल मा फसायो बेखौ बुंबानो बे फाइनान्सआवबो लानो हागोन आरो आच्छा गोसोबायदि 13,000सो होब्लांगौगोन दा बियो आरामसे आरो नोंथांमोननियाव जुदि बोराय गारि दङब्ला गारिया होफैदो दाम दानदो नै बेफोरबायदि गोदानखौ लानानै थांदो माने लोगोखा इनस्टेन्ट एक्सचेन्ज फेसिलिटि होनदों नै बेनिफ्राय जोंनि माखासे आदैमोन आयंमोन आबौमोन सालायग्रा स्पेशली नैबे जेकम' मपेड ना मा होनो बे एभेलेबल नै मडेल लायै मडेल मोनजोबगोन बेयावनो दा नैबो नायदो नै जुपिटार 125आ नै 8,000 होनांगौ थाइसे खम Apache only 11,999 माने 12,000नो थाइसेल' खम 9,000 होब्लानो मोनगोन नै एन्टर्क 9,000नो थाइसे खम 8,999 होब्लानो मोनलांगोन नै बे राइडारखौबो जेनुआथ' नै 6,000 होब्लानो मोनलांगोन नै 6,000 अनलि दा मोनसे डेलिभारि नै आं प्राय फैब्लानो डेलिभारि लोगो मोनफैयो नै बेनि थाखाय मोनसे डेलिभारि नैबे XP TVS खौ मोजां मोनो मानो पारफरमेन्सआनो आलदाखा बिना TVS ने ओंखायनो TVS आव खारबोखादों दा साबि गथायनाय नैबेलाय डिजाइ काजलगावनिफ्राय येस कंग्रेचुलेसन ब्रादार थेंक इउ बेनिफ्राय बुंखानाय बायदि हेलमेट मोननै फ्रि नैबे गोजौआव थाबाय मोनसे हेलमेट ओमफ्राय नैबे मोनसे हेलमेट मोननै फ्रि लोगोसे नैबे गिफ्ट बक्स बेलाय बेयाव अनेक रोखोमनि थागोन आरो ने जों बुंनो हाले सारप्राइज गिफ्ट बियो न'आव थांना खेवहैदो दे बेनिफ्राय आजिखालि फाइनान्स होनोब्ला डकुमेन्टेसन आरो सिभिल स्करफोरखौ नायनानै बिराद माने रिजेक्ट जानाय माने बिराद बेले बेजे जायो बेखौ सोरबा गियो ना ओमफ्राय डाउट थायो नाथाय नैबे TVS शोरूमाव फैयोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालाम एक्सपार्ट दङ फाइनान्सआवहाय नैबे बिथांमोन नैबे आनन्द बरगयारी आंनि लोगो दङ मा होनदों श्रीराम फाइनान्सनि आरो माने बिथांमोना सिभिलनि बेलायावहाय माबायदि खालामगोन नोंसोरो माबायदि खालामो आरो जोंनियाव माने सिभिल गाज्रिबाबो खोथा गैया आरो गारिखौ डकुमेन्टस आरो डाउन पेमेन्टआ मिलायबानो गारिया डेलिभारि अके अब्ला नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया माने सिभिला जुदि एसेबां मोजां स्कर गैयाब्लाबो डोन्ट वरी डकुमेन्टेसन क्लियार जाब्लानो जायो बाय डाउन पेमेन्टआ एसे बारा जानो हागौ बेबायदिल' स' नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो नैबे स्क्रिनाव नुनाय मबाइल नाम्बाराव मोनसे खोथा आं नैबे डिजाइ TVSनिखौ आं मोजां मोनो होनोब्ला बेनि जिनाखि अनार एबा मालिक बिथाङा बर' मानसियानो बेनिफ्राय बेयावनि जेसेबां स्टाफ आरो एमप्लयिज मेजरिटी अफ देम जोंनि बर' मानसियानो आरो ओंखायनो माने फ्रिलि नोंथांमोना खामानिफोरखौ मावफैनो हायो आरो डिलारशिपनि अनार बे बिथांखौबो माने
जोङो बाख्नायनांगोन बिथाङा माने गोबां जोंनि बर' सुबुंफोरखौनो माने सुबिदा होनानै दङ मावनानै जानो थाखाय नैबे डिजाइ टिभिएस जेनाखि श'रुम बङाइगाव काजलगावनि